नैबेयो एमाव ए दाथ' खमलसो जोमो गोदो साद्रिसो जोमजोबोमोन बेहाय नैबे बिलाइफोरखौ होनानै एमावखौ बानायनाय जायो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि बर' हारिजों सोमोन्दो थानाय आइजेंफोर जों बर' हारिया मा बाहायो जोङो बर' न'खराव बेखौ नोंथांमोनहाय दिनैहाय एक्सप्लेन खालामनानै मोनफा मोनफा दिन्थिलांगोन जोङो बेनिफ्राय सुरु खालामगोन सि दानायनिफ्राय जोंहा ओरै साखाथियाव दं जाहैबाय बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म जि दानायनिफ्राय लानि इनिफ्राय लादो दिनै नैबे जि दानायखौ एक्सप्लेन खालामना हरनो हागोन दा एसे फोरमायथि हरनो हागोन ना बेखौ मा बुंनाय जायो बेखौ मा बुङो हा नैबे बेखौ फुथुल होनो आरो बे जि दानायाव जेरै माबा सोयोना बेखौ फ्रेम फिगार होनो बे सिङावनि खारग्राया नैबे फिगारयो आरो ओमफ्राय हिनजाव नालाय सौगानानै जि दायोना मादै खोन्थानोसै बेखौ साल साइखौ होनो बे गोजौनिखौ नैबेयो ओमफ्राय नैबेयो गराय ओमफ्राय इयो नैबे गासिबो इसोरखौ लाजोबनाय थार होनो ओमफ्राय नैबेखौ बे बौदांगि बेलाय बियो गान्दै होनना बुंनाया ओमफ्राय नै इखौ इयो बान गोजा सयो ओमफ्राय नैबे खुन्थिया गायनायखौ मा होननाय जायो साल खुन्था होननाय जायो खुन्थिया दे ओरैजों माखासे दंबावोसो नै बेखौ मा बाहायनाय जायो बबाव बाहायनाय जायो खुन्दुं सानायाव फार्स्टआव नांगौ इयो मा होनो जेन्थेर होननायखौ जेन्थेर नैबे सोरखि ओमफ्राय नैबे दांगोनाथा माइदि होब्ला नांगौ आरो ओमफ्राय बै पाइपखौ मा बुङो नो हासुं बेयाव नोखौ माबायो ओमफ्राय ओरै दंबावोसो नै गोबाङैनो नैबेयो फ्रेम जि सोङोब्ला इयाव सोनानै खुन्दुंखौ नैबेयाव खुन्दुं होनायाव फार्स्टआव साग्रोबाय ओमफ्राय बेखौ बेयाव सोनानै सोंबाय आरो सोंबाय बेखौ नांगौ बे गुजुनाबारि बेलाय बियो खेरखो बे सोरखि फज'ग्रानिया ओरै साग्रा दांगोनाथा फज'ग्रा दांगोनाथा ओमफ्राय नैखौ मा होनो गनसि ओमफ्राय नैबे बालेब नैबेयो सोरखि फिसा आर'नाइ ओमफ्राय नैबे बुस्थुखौ मा बुंबावो बियो आगर दख'ना दायोना होनबा नांगौ बेखौ नैबे गुनाखौ ओमफ्राय आगरनि खुन्दुंखौ खायोब्ला नैबेखौ नांगौ आरो नैबेयाव दङ बेयाव गुदुं खुन्दुं आगर नैबेजों खायनांगौ खुन्था होनायखौ बेखौ दोनानै जि सोंनायाव बाहायो ना खुन्दुं सोंनायावहाय ओमफ्राय बै लहाखौलाय बेखौ थुननायाव बाहायो नामा माबा थुनायाव बाहायो बेखौ खुन्दुं सोंबा दे जोङो दायो बे माइ माइरंनि सोमोन्दैहाय मिथिनानै लाबावगोन एसे खोन्थाना हरदो बे मा बुंनाय जायो बेफोरखौ बबेनिफ्राय मा मोनहैयो फार्स्ट नैबेयो माइ जाहैबाय माइयाथ' गोबां दं जायखिया मोनसेल' दोनबाय जों बेनिफ्राय नैबे माइरंफ्रा आलादा दं आरो माइनि उनावसो माइरं जाया होमबा बे आलादा बेनिफ्राय माइ देखांनायनि उनाव नैबे जुजाइ बिनि उनाव गुन्दै जायो बिनिफ्राय बानायनाय जायो नै माइनिफ्राय बेयो सबाइ गोरान माइरं सबाइ ना माइब्रानि बियो माइब्रानि लादु नैयो बेथ' ओंखाम जाबाय बेखौ माइब्रा एवनाय हमनाय सिरा देनाय अन गुन्दै एंखुरा मोननै रोखोमनि दङ एंखुर फिसा आरो एंखुर गथा मोननै जायो आरो नैबेयो आखाइ बियो एवनायसो दे जोङो सावनानैबो दिहुननो हायो बेनिफ्राय नैबे माइब्रानि सिथाव थावनि जाहैबाय नैबे फिथा नैबे दैनि सिथाव मोसौ थाफ्लिबो बुङो
बेनिफ्राय नै लारु नैखौ जेनेबा बर'फ्रा बानायफेरा थेवबाबो जों देखायनांबाय देखायनो गोनां जाबाय माइरंजों मा जायो बेखायनो जों देखायजोब्बाय मुरि बानाय जायो सौराय बानायबाय माइब्रानि बियो ओमफ्राय नैबे एनथाब जाहैबाय बिनि उनाव नैबेयो एमाव बेहाय नैबे बिलाइफोरखौ होनानै एमावखौ बानायनाय जायो बे सिनि बिफां खान्थाल बिलाइ मोखोना बिलाइ थालिर बिलाइ बिनिफ्राय आनारस बिलाइबो होजायो जों लाबोथ'वाखै बिनिफ्राय माइरंजों मिक्स खालामनानै नैबे एमावा जागोन बिनिफ्राय माइ बा माइरंखौ संनानै एंखुरखौ संनानै जुमायाव नैबे एमावखौ फुननाय जायो फुनबाय जुमाय जाबाय जुमायनिफ्राय बेयो गिसि महराव फैबाथाय जौ बिदै ओंखारबाय नै जौ बिदै बिनिफ्राय जौ बिदैनिफ्राय जोङो आरो माबायोबा सङा होमबा संनाय जाया होमबा जोंथिया मावनाय होनो जौ गोरान जोंनियाव आबगारिबो होननाय जायो बेनिफ्राय नैबे माइब्रानि फिनाय नै बिनिफ्राय बे जाहैबाय जौ आबगारि बा जौ गोरान मावखांनानै ओंखारो बियो अफ्रि अमानोबो जों जाहोयो बेखौ ओमफ्राय नैबे दुवार आरो लेमा जाहैबाय गोदोनि दिनाव कारेन्ट गैया जोंनाव माइ सौनाय समाव जोङो दुवार बा लेम्पखौ बाहायनांगौ जायो आरोखि बेनिफ्राय नै ओरैहाय जाहैबाय माइ सौनाय नैबे मा बुस्थु बुङोमोन नैबे रन्दै माइ सुबा माइरंखौ सुबा ओंखारनाय रन्दै बेखौ जों ओंख्रियावबो मायाव बाहायो रन्दैखौ नैबे हालदै होनाय अनला ओंख्रि ओमफ्राय नैबे गुफुरा जाहैबाय हाथासुनियाव बाहायग्रा बर'नि अनला ओंख्रि आरोखि हाथासुनियाव बाहायग्रा बे ओमफ्राय आगजुफोर जोंनिया माइ सौनाय नालाय माइ सौखांनायनि उनाव गासै माइरंनिफ्राय दिहुनजानाय बुस्थु आरो बे जाहैबाय गाहेन बे जाहैबाय उवाल बेनिफ्राय जोङो उवालनिफ्राय माइखौ सौखांनानै सान्द्रिया मोननै जायो मोनसे माइरं सालियो मोनसे एंखुर सालिख'यो आरोखि बेखौ फिथा सान्द्रि होनो नैबे सान्द्रि बै जाहैबाय संग्रा माइरं जावग्रा बेखिनियानो ओमफ्राय नैबे खादा जोङो दोननो थाखाय माइरंखौ दोननो थाखाय खादा बेनिफ्राय जोङो माइखौ सौनो हाथ'वाखै फैथ'याखै जोङो दा एसे उनाव दिहुनगोन माइरं बाक्सा होननाय ओंखारबावो आरो मोनसेबाव बेखिनियानो माइरंजों मा जायो बेखौ बेयाव दिन्थिनाय जादों आरो माइ सौखांनायनि उनाव माइरंजों मा बानाय जायो बर'फोरनाव नैबेखौ दिन्थिनाय जादों आरो गोदोनि दिनावथ' उवालावसो सौनानै जायोमोन जाहैबाय मिल गैयि समाव दा बेखौहायबो दिन्थिफिननाय जाबाय दे गोजोननाय थाबाय बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनदों एम्फौ फिनाय बे एम्फौ फिनायखौ जोङो आयंनिफ्राय एसे मिथिनानै लानि हाबजागोन दा आयं सिङाव हाबजायो दा बेखौथ' एम्फौ बुङो ना एम्फौ सिगाङावहाय बे एम्फौखौ फिसिनो थाखाय माबायदि बानायग्रोनांगौ बिनिफ्राय ओंखारदों नालाय सिखिरिखौ दोनबाय सिखिरिनिफ्राय बिदै दैनानै बिदैखौ लाबोआखै दा सासे मानसि लाबोगोन दैबाय बेखौ खाबाय बोननानै दोनबाय ओमफ्राय फिसा ओंखारबाय आरो नैबे बे ओंखारबाय नालाय नैबे जालायबाय बिनि खरसाया ओमफ्राय नैबे जालायबाय बे एम्फौनि फिथोबजोंहाय मा बानायनाय जायो जि दायो नैलाय बेखौ लुदों आखाइजों बानायनाय बेलाय जों थावख्रियाव लुदों थावख्रिखौ बोरै लुयो खोन्थानो हायो दै नांगौमोन दै होनानै बेखौ नरम खालामनानै ओमफ्राय बे आखाइजों बानायनाय खुन्दुं नै बेखौ जि दादों बै फिथोबनिफ्राय गासैबो जाजोबनाय जोङो फिथोबखौ रुनानैहाय बोयो खुन्दुं जालांबाय नैबे एम्फौ लाथानिया बे एम्फौ लाथा जाबाय ओमफ्राय नैखौ मा बुंबावो आयं बेखौ फानायाव होनो फानायाव नै बे बबिन दा बेखौ फानगोन ओरैहाय बेयाव फानबावगोन फाननानै नै बिदि बख'नानै आच्छा बेबायदि जायो बेयाव फाननानै सोरखियाव दोनसै नै सोरखिया
दा गोदो जोंनि बर'आ बेबायदिनो दानानै गानबोयोमोन दानानै जोमबोयोमोन देखायोमोन लुनानै एम्फौ लानानै फिसिनानै खुन्दुं बाहायनानै बेबायदि साद्रि दाना होयोमोन बोराय बोरायनो फिसौ फिसाफोरनो दाबो बे आखाइजों दाथारनायसो बायनाय नङा गांब्रै दादोंमोन दंबावो दा बे दानायखौ फानो नामा फानानो न'आव सिख्ला उन्दै दंना फरायनाय बिसोरो जोमो माने दिन्थिनोसो दोनफैदों ने न'आव नांगौ होननानै दाखानायसो मोजां दे दाबो बेबायदिनो दाना गाननांगौ जायो मानसिया जों दाजोबो लुजोबो बेनोथ' लुजोब लुनाय गासिबो बे खुनखौबो लुयो बेलाय खुना खुन थुला बियो ने बेबो खुन्दुं जायो खुन्दुं जायो साद्रि दायो दाथ' खम्बलसो जोमो गोदो साद्रिसो जोमजोबोमोन